गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं बारग' एनडिएफबि बिथांमोना सरकारनि हेंथायै खुद्रिसारदों। बाक्सा जिल्ला बारग' एनडिएफबि बिथांमोना खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों खुद्रिसारनानै सरकारखौ सोंखारिदों। जेब्लानिफ्राय एबा 2020 मायथाइनिफ्राय बिटिआर गोरोबथाया जादोंमोन बै समनिफ्राय बारग' एनडिएफबि बिथांमोना मा मोननो हाखो एबा मा जाथाय जाबोखो बेनि बागै खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों फोरमायदों। गिबि जेंनायानो जादों बिटिआर गोरोबथा जानायनि उनावबो माखासे एनडिएफबिफोरा जेलावनो थानो गोनां जादों। जायफोर एनडिएफबिफोरा जेलाव दङ बैसोरखौ थाबैनो उदां खालामना होनांगौ होननानै गोख्रों रावजों सरकारखौ खावलायदों। मानोना बिटिआर गोरोबथानि दफाफोराव लिरनाय दंमोन दि गासै एनडिएफबिफोरनि केसआनो उइद्र' जागोन होननानै, नाथाय बियो दिनैसिमबो मोनसेबो जाफुङाखै। बिनिखायनो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ खावलायदों बिटिआर गोरोबथानि दफायाव जि लिरनाय दंमोन बैफोरखौ थाबैनो मावफुंजोबनांगौ। नैथि जेंनायानो जादों जोंनि सोमावसारनायाव गोबां बर' सुबुंफोरानो मुंख्लं जादों। जायनि थाखाय जोंनि बर' बिमानि मेगनाव मोदै गनो गोनां जादों। बेनिखायनो बिटिआर गोरोबथायाव फैफानाय मुंख्लं नखरफोरनो 5 लाख राङै थांनानै थानायनि मोनसे राहा होनायाव सरकारा फेलें जादों होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों। जोंनि बिटिआर सरकारा लोरबां जानायनि थाखायनो मोननो गोनां सुबिदाफोरखौ मोनफुंनो हायाखै। बे खोथायाबो सैथोदि 5 लाख रांजों सासे सुबुंनि जिउखौ बायनो हाया, नाथाय बे 5 लाख रांजोंनो सोरबा नखरसे दुखुथिया नखरफोरा माबा मोनसे राहा लामा दिहुननानै लानो हायो होननानै सरकारखौ खावलायदों। लोगोसे बारग' एनडिएफबिफोरा मोननो गोनां रिहेबिलिटेसनखौ थाबैनो सरकारा मावफुंनानै होनांगौ होननानै खावलायदों। फट' सेबखांनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे गोजोनथाव खौरांखौ बिटिआर सरकारनिफ्राय होदों। बिटिआर सरकारा फैगौ वर्ल्ड फट'ग्राफि डे 2023 मायथाइनि 19 आगस्तखौ लानानै मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि खुंफुंनो आखायाव लादों। बे हाबाफारियानो जादों फट' सेबखांनाय बादायलायनाय एबा फट'ग्राफि कन्टेस्ट। बे बादायनाय हाबाफारिनि थीमआनो जादों पिसफुल, स्मार्ट एन्ड ग्रीन बड'लेण्ड। केटेगरिज जेरै नेचार, कालचार, पिपल बायदिनि फट' सेबखांनानै सेबखांनाय सावगारिखौ mygov.btr@gmail.com आव 12 आगस्तनिफ्राय 19 आगस्तनि गेजेराव दैथायहरनानै बे बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। बिटिआर सरकारा बे बादायलायनायाव सेथि बान्था महरै 50,000, नैथि बान्था महरै 35,000 आरो थामथि बान्था महरै 25,000 रांखौ देरहासार जानो हानाय बादायारिफोरनो गथायनानै होनाय जागोन। बेनिखायनो गोसो गुदुं फट' सेबखांगिरिफोरा बे बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। बिक्रम दैमारिया सोर? बर' हारिनि थाखाय बिक्रम दैमारिया मा बिहोमा होदों? बे समाव हारिखौ लानानै बाथ्रा बुंबाय थानाय बिटिसि थिखादार एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिखौ थोंजोङै सोंथि खालामदों इउपिपिएल लाइमोन गांखं हान्जानि बुंथिगिरि रंगुल बर'आ। बिथाङा सोंथि खालामदों दि जाय समाव एबसु आरो एनडिएफबिआ बर' हारिनि थाखाय आलादा बड'लेण्ड दाबिखौ लानानै गोख्रों सोमावसारनाय जादोंमोन, बे समाव बिक्रम दैमारिया बबेयाव दंमोन आरो बै समाव हारिनि मोनथायनि बाथ्राफोरखौ मानो बुङाखैमोन? बै समाव सोमावसारनायखौ लानानै बिसोर मिनियोसोमोन, नाथाय दायो हरखाबै बोरै हारिनि सानथौआ फैखो? बिथांखौ सम सम गाबफ्लानो नागिरनाय आरो इम'सनेल ब्लेकमेलिं खालामनो नागिरनाय बायदिसो नुयो। बिक्रम दैमारिया बिपिएफ सरकारनि समाव हाग्रामा महिलारी बिथांनि आगदा आखाइनि सासे सुबुंमोन। बै समाव बिथाङा हारिखौ लानानै जेबो बाथ्रा बुंनो हायाखैमोन, नाथाय बिटिआरआव इउपिपिएल आरो बिजेपि सरकार फैनायनि उनाव राजखान्थि मुलाम्फानि थाखाय बिक्रम दैमारिया हारिनि खोथाफोरखौ बुंबोबाय थादों होननानै रंगुल बर'आ बुंथिनानै होयो। 13 बोसोर बैसोनि सासे बर' हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनायनि दायनिगिरिफोरखौ फासि होनो गोख्रों दाबि खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा। बे हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया थांनाय 25 जुनखालि जानानै थांदोंमोन आरो बे हानजायारि जिनाहारि खालामग्रा दुथांफोरनि मुंखौ रफिकुल हक,
खायरुल आली, आशराफुल आली आरो दिलदार आली शेख होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौनो लानानै कक्राझार जिल्ला एबसुआ दायनिगिरिफोरनि मुसुखा सावनायजों लोगोसे फासि होनांगौनि थाखाय गोख्रों दाबि खालामदों। चिरांनि फानबारियाव नंखाय सना बोखांनो हादों। फानबारि थानानि अ.सि.नि दैदेननाय मोनसे पुलिस हान्जाया फानबारिनि बालिमारिनिफ्राय नंखाय सनाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमनो हादों। बे नंखाय सना हमनायाव दंमोन 1 केजि 650 ग्राम लिरथायनि गंसे नाव आरो 1 केजि 750 ग्राम लिरथायनि मोनसे मुसुखानि महराव नंखाय सनाखौ फानबारि पुलिसा हमनो हादों। धेमाजि जिल्ला गगामुख 3 नं सनापुर गामिनि थागिबि हाफिज आली मुंनि नंखाय सनानि फालांगिरिखौ हमनो हादों। सना फालांगिरिया बे नंखाय सनाखौ लखिमपुरनिफ्राय फानबारि बालिमारियाव लाबोदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों आरो बे नंखाय सनाखौ गासै 60 लाख राङाव फानबारि बालिमारियाव फाननो लांदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। फालांगिरिनि आखाइनिफ्राय मोननै सनानि थुख्रा, गंसे मबाइल आरो 510 रां बोखांनो हादों। 18 बोसोर बैसोनि सिंनि उन्दै गथ'साखौ जिनाहारि खालामोब्ला जिउनि साजा फोसावनो थांखि। बे गोख्रों थांखिखौ लादों भारत सरकारा। हानजायारि जिनाहारि खालामग्रा दुथांफोरनि थाखाय मोनसे गिदिर खौरां। 18 बोसोर बैसोनि एबा गोजौनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामोब्ला जिउ जोबजासे साजा एबा जिउ जोबनायनि साजा मोनगोन। भारत सरकारा फोसावनाय आइपिसि, सिआरपिसि आरो एभिडेन्स एक्टखौ सोलाय-सोल' खालामनो थांखि। 18 बोसोर बैसोनि सिंनि उन्दै गथ' एबा 18 बोसोर बैसोनि गोजौनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामोब्ला जिउ साजा मोनसिगोन। जिनाहारि खालामोब्ला साजाखौ 7 बोसोरनिफ्राय 10 बोसोरसिम बांहोबावबाय। हानजायारि जिनाहारि खालामग्राफोराबो गिख्रंथावै साजा मोनगोन। हानजायारि जिनाहारि खालामग्राफोरा जिउनि साजा मोनगोन आरो हानजायारि जिनाहारि खालामग्राफोरा दायखौ नायनानै 20 बोसोर नङाब्ला जिउ जोबजासिम साजानि राहा लानाय जाबाय। लक सभानि बेंखनाव मन्त्रि अमित शाह बिथाङा बे गोनांथार आयेनखौ फोरमायथिनानै होदों। लक सभा बेंखनाव थारैनो बेबादि गिदिर थांखिखौ लानाया भारत सरकारनि थाखाय जोबोद मोजां खौरां। बे समाव बयबो मिथिखाबायदि भारत बिसायख'थि आयगनि गोदान फोसावनाय बियाबफोरखौ लानानै रायजोजों लोगोसे बि.टि.आर. रायजोआवबो सिगांनि समाव मा जादोंमोन, बेसेबां दान्थे-बिदान्थे जादोंमोन, मोनसेया गुबुन मोनसे दोलो आफादखौ बेसेबां सोंखारिलायदोंमोन। नाथाय दिनैनि समाव बुंनांगोनदि बियाब सोदांनाय आरो एस.टि. रिजार्भ दाबिनायाव बर' हारिनि गोबां माहारियारि आफादफोरनि दाबिनाया फेलें जाबाय होननानै बुंनो हायो। एबसु, बर' साहित्य सभा, बारग', एन.डि.एफ.बि, बि.पि.एफ, इउ.पि.पि.एल बायदि बायदि आफाद आरो दोलोफोरा बि.टि.आर. बिधान सभा बियाबा खमैबो मोन 8 निफ्राय मोन 12 बियाबा एस.टि. रिजार्भ जानांगौ होननानै आरो बि.टि.आर.नि बिधान सभा बियाबखौ लानानैनो अदालगुरिया मोनसे लक सभा बियाब दानांगौनिबो दाबि दैखांदोंमोन। नाथाय बेबो फेलें। बर'नि माहारियारि आफादफोरनि दाबिनाया बिसायख'थि आयगनि जोबथा फोसावजानाय मोन 19 बियाबफोरखौ गोदानै मुं फोसावनानै होनायनि गेजेराव मोनसेबो बर'नि माहारियारि आफादफोरा दाबिनाय बायदि फिथाइखौ मोननो हायासै। सिगाङाव जेरैबादि दङमोन दाबो बेबादिनो एखेयानो थाफिनबाय। बे समाव मोनसे सोंथि सिखाङोदि बर'नि माहारियारि आफादफोरा मा बुंगोन? दिनैनि समाव जाय बिधान सभानि एस.टि. रिजार्भखौ मोनसेबो बांहोनो हायासै, जाय दरं लक सभाखौ अदालगुरि लक सभा दाबि दैखांदोंमोन, नाथाय दरं अदालगुरिसो मुं होबाय। दिनैनि समाव बर'नि गोबां रायजो राजाफोरा बिसायख'थि आयगा जोबथा फोसावनाय बियाबनि सायाव दुखु मोननाय आरो गोजोननाय गैयैखौ मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एस.बि. रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।